अमानि फैसा मोनबाय नै अमानि फैसा एकदमबारे सानख'हायि दामा सोरोनखौ बायनो फैदों अमा बेसेखो 14,000 लाखायाखै आङो आंनिसोमोन दा अमायालाय एथ' खमाव होयो ओमफ्राय दामा माबाया सेरावबा एखे खोमा आरो बेदरालाय सेराव बिजनियाव मा दाम 360 मोनो बाजाराव जों जेराव लाङो 350 नै नाजादो इनिजे आस्ते आस्ते जाबाय जों जेराव लाङो 350 ए जोंनाव 400 आरो इयाव जोंना ओरैनो दैलि बाजाराव 400 ओमफ्राय बाजाराव बुधबार शनिबार 360 गस्लाबो गानाखै या गरमथारहाय इयाव थगायजाबाय नोंसोरो उरगोन खोमा कियो मेटेका दिसा थगायजाबाय अमाखौ मैदेर गुमदि दिपकनि बर' हिनजाव हाबा लानाया गारिसे 14 हाय हायाबो गाखै अमानि फैसा मोनबाय नै अमानि फैसा एकदमबारे सानख'हायि दामा सोरोनखो ए बायदि होनदों खासिखौ मासे फानहरबाय आरो नै फिसा दं गोराफ्रा गोथौथार जाबाय नामा फुख्रियालाय नैथिंबो गोथौ गुमै गोथौ नैथिंबो लेथ्रा गेलेहाय गरमाव लाय आं खाथाय आं दाङा गिरु बारुनो माबैसे ना बोननानै जाहैयो दे उज्जला बारा गोजोनथारहाय माला ना बोननाय नुफेरनायलाय दा अबाव खोमथाबलायबाय हाबाब गनाबो खान्दा जादों र' दै फैदों मालायफोरनाव नोंसानाबो फैदों नामा नायनि र' दै लांनि आं गमारदोंना गमाराखै सरकारनि दै मोनो मालाय नै वाटार साप्लाइनि वाहा न' माथो दैयानो इदि जाबाय गवानो लोगोफोरखौ सिनायोना नोंथांमोना उन्दैयाव जि गेलेदोंमोन जोङो आदि दिगा बिलाइ माला बानायनानै गेलेदोंमोन ओमफ्राय बेनि बेगरखौ माबाबो खालामोमोन आरोना मा होनो सबाय ओंख्रि बानायोमोन जा गेलेयोमोन नोंथांमोना गेलेफेरदोंना फेराखै बेजों आं माला बानायनो दे नायलांदो नोंथांमोना होलाय मा माला बानायदों आं
गोदैजों कत्थ' गेलेयोमोन जोङो। अनेरनाय माला बानायनायखौ नायफै आंखौ। माला आदि दिगानि माला दं, आदि दिगानि माला नै बानायबावगोनसो आङो। आगोलो इदिजों कत्थ' गेलेयोमोन जोङो। नोंसोरसो दा मबाइल नायो, जोंथ' इफोरजोंनो गेलेयोमोन। गेलेथों आरो इदि खेल'नायानो गैयामोन ना, दंबाबो मोनामोन आरो जोङो। माला कत्थ' मोजां जायो। बिलाइनिनो जायो। पनिर नाय नाय नायलाय जाबाय नै सना। सनायाबोथ' गेलेनोनो मोनाखिसै खोमा इफोरजों। बेस्लाइट जाबाय नै। गोजौ जौद्रायथारबाय। दैमानो हाननानै लांनांगौ साबोन बानायनो। आइमोननि फख्रिया गोदो इयावनो बिराद बुजायोमोन दुगैनायनि। नेमखो हानना लांनि र' साबोन बानायनो। आं फिसा फिसा खालामनासो लांनांगोन इखो। हाबजानाय नङा। नारेंखलावसो होबाय फाथैखौबो। ओइ थाङा बाबा, लामायाव थाङा। लामायाव थांनाङा। फस्लाखौ माजों जागोन? आइमोननि किटचेना जाबाय स्ट'र रुमसो नै। एथ' मोजां किटचेनाव गेस होनांगौ, बेसेनाबो मा जाखो। मोजां किटचेनाव सङा इसा। बैयावसो दाखालि ओंखारलाय बानानै इयाव इदि स्ट'र रुमसो बानायबाय आरो नै। बेसेननि अबस्था। गेस टेबोला इदिसो गरमनि थाखायनो भिडिअखौनो बानायनो हाला आङो लोगोफोर। एकदम जि गरमथारना। अन देबाय आङो दा। दिनै थांनोसैबो न'आव, भिडिअखौनो बानायाखिसै आइमोननाव। गरमानो अयथासारथार। गारियाव मोनामजोबगोनसो। गारियाव मानसिफोरा उज्वला मा मोनामदों होनगोन। बेबेनि बिसिनायाव माबायदि उन्दुदो इसोरो। बेबेया आरो इयाव। मेगन पावार थांजोबसिगोन नोंसिना। ओंखाम जानायखौ देखायलायाखिसै लोगोफोर, नै जाखांनानै गोलांबाय इसोरो। दाख्लै दाननाय थालिरा मोनबायानो, जाजोब्बायानो, ओमफ्राय भिडिअ खालामनो सोलाबाखै। दुन्दिया खानानै सुबाय नै लाना थांसै जोंनाव एखे खमथार। आइमोननाव जि दंलाबायो। बेखौ गायनो लांसां, बेखौ ओरैनो लांसै। अनलाजों फस्ला ओंख्रि जाखांबाय नै, थांनो ओंखारबायबो। ओमफ्राय लोगोसे फस्लाजों दाउमोन आरोना। अनला फस्ला दाउ आरो मोनसे फस्लाजों दाउ इदिमोन। थांनोसो ओंखारलायबाय, जानाय लोंनाय जेबो गरमनि थाखायनो भिडिअ बानायनो हाला। आरो लाबावबाय, लाबोलाय लांलाय। गालांदो आगैनो सना। आं फैसा हरखाबायना बेखौ बायफिननानै। गालांदो बेडमिन्टनखौ आगैनो। उनाव बायफिनगोन जोंहा। बायफिनगोन नङा, दङानो गंनै दंखायो न'आवनो। गुमैया भबानिपुरसिम दोनफैबाय, ओमफ्राय भबानिपुरनिफ्राय डाइरेक्ट बङाइगाव बासआव गाखोबाय जोङो। फैगासिनो बिमा फिसा सानैबो जोङो। भबानिपुर टल गेट मोनबाय। थांबाय थानोसै लोगोफोर। एथ' गोबाव जाबाय, 10 दिनानो थादों आइमोननाव, ओमफ्राय भिडिअ बानायनायानो जायाखै गरमनि थाखाय। नै मानास दैमा मोनलायबाय जोङो। बिकि दैमा। मानासआ एसे सिगाङावसो आरोना। मानास दैमाबो दं जोंनि खाथियावनो। एबुले मानास नेसनेल पार्क होनाखै दै, मानास दैमाबो दं, ओमफ्राय बिकि दैमाबो दं आरोना।
10 दिननि उनाव फैदों लोगोफोर न'आव नै मा अबस्था जानानै दंलाय दा न' सिङा जोंना इसर नायबाय नै जि लेथ्रा हाग्रा जानानै दं अखा हाबाय थादोंमोन ना जा लेथ्रा जानानै दं आरो दाउ माखामाबोसो दंबावो दा दाउआनो आंखौ नुनानै जि गाबदों आदार बिदों ज'खौनो जायाहाय इसोरो ज'खौनो जाया हाग्रायानो मानसि साननायसो थायानो हाग्राया माबायदि जायो हाग्राया फिसा मुलि लाबोनानैसो होफैनांसिगोन साफा जाबाय